इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय पीएम किसान सम्मान निधि योजना स्किमनि मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय पीएम किसाननि 19थि इनस्टलमेन्ट, लोगोसे जाय बिथांमोना पीएम किसानाव नैबे 18थि इनस्टलमेन्टआव रां मोनासै, नोंथांमोना रांखौ मोननो थाखाय मोनसे इम्पर्टेन्ट खामानि मावनानै लानांगोन। जाय बिथांमोना रांखौ मोनाखै, नोंथांमोना मा खामानि मावनानै लानांगोन, जोङो बेनि आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। आरो जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों, नोंथांमोना गावबा गावनि स्टेटासखौ बोरै चेक बानायगोन आरो नोंथाङा मा खामानि मावबाथाय नैबे 19थि इनस्टलमेन्टआव जाय बिथांमोना गोदान एप्लाइ बानायदों, नोंथांमोना मोननो हागोन। जोङो बेनि ए टु जेड आपडेटखौ नायगोन। गिबियावनो जोङो नैबे पीएम किसाननि 19थि इनस्टलमेन्टनि राङा माब्ला हाबगोन, जों बेखौ नायग्रोगोन। पीएम किसाननि 19थि इनस्टलमेन्टआ फेब्रुवारि 2 फैगोन। जाय बिथांमोना नैबे पीएम किसान सम्मान निधि योजना स्किमनि रांखौ नेबाय दं, नोंथांमोना फेब्रुवारि मान्थआव मोननो हागोन। लोगोसे जाय बिथांमोना रांखौ मोनासै, नोंथांमोना मोनसे इम्पर्टेन्ट खामानि मावनानै लानांगोन। बेनो जाहैबाय गिबियावनो नोंथाङा चेक खालामना नायग्रोनांगोन नैबे नोंथांनि इकेवाइसिआ जादोंना जायाखै। नोंथाङा नैबे इकेवाइसिआव नोंथाङा चेक खालामनानै नायग्रोबानो जाबाय। नैबे पेजनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों, बा नोंथाङा गुगोलाव पीएम किसान बेखौ सार्च खालामबाबो नैबे पेजाव फैनानै नायनो हागोन। गिबियावनो नोंथाङा इकेवाइसि आरो डिबिटि आरो लेन्ड सेडिं बे मोनथाम नोंथांनि स्टेटासा अके जानाया मेन्डेटरि। गिबियावनो नोंथाङा बेयाव इकेवाइसिखौ चेक खालामनांगोन। नैबे इकेवाइसिआव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। नोंथांनि इकेवाइसिआ डान जादोंना जायाखै, जेब्ला नोंथाङा एप्लाइ खालामनानै नोंथांनि नैबे स्टेटासा स्टेट लेभेलाव एप्रुभ जायो, डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जायो, अब्ला नोंथांनो इकेवाइसि होनायनि मोनसे अपसन होयो। बे इकेवाइसिखौ होबाथाय नोंथाङा गावबा गावनि पीएम किसाननि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथाङा मोनो। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ बहायबानो जाबाय आरो नैबे सार्चआव क्लिक खालामबानो जाबाय। जुदि नोंथाङा इकेवाइसि होबायब्ला नोंथाङा अब्लानो बेयाव नुनो मोनगोन नोंथांनि इकेवाइसिआ डान जादोंना जायाखै। जुदि जाबाय थेवबो नोंथाङा रांखौ मोनाखै, अब्ला नोंथाङा मोनसे प्रसेस नायनांगोन। नोंथाङा बे प्रसेसआनो जाहैबाय आधारजों बेंक एकाउन्ट डिबिटि, बेखौ बुङो डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार डिबिटि। बे इम्पर्टेन्ट, बेनि थाखायनो गोबां खेथियकफोरा दासिमबो पीएम किसाननि रांखौ मोनजोबनो हायाखै आरो गोबां नैबे डिबिटि प्रब्लेमनि जाहोनाव गोबां खेथियकनि बेंक एकाउन्टसिम राङा फैयाखै। नोंथाङा डिबिटिखौ एक्टिभ दंना गैया, बोरै मबाइल फनावनो चेक खालामनानै नोंथाङा गावबा गावनि मबाइलावनो बे डिबिटिखौ बोरै नोंथांमोना एक्टिभ खालामनो, जोङो बेनि प्रसेसखौ नायगोन। मबाइल फननि मददावनो दानिया नोंथाङा आधारजों बेंकजों लिंक खालामनो हायो। लोगोसे जाय बिथांमोना पुराना बेंक एकाउन्टखौ जुदि नोंथाङा नैबे गोदान नोंथांनि गोदान बेंक एकाउन्टआव नोंथाङा डिबिटिखौ लिंक खालामनो सानदों, अब्लाबो नोंथाङा मबाइल फननि जोहैनो इजियावनो हायो। जोङो बेफोरनि गासैबो आपडेटखौ नायगोन। गिबियावनो जोङो नैबे गोदान एप्लाइ बानायनायफोरनि आपडेटखौ नायग्रोनि। गोदान एप्लाइ खालामनायफोरा नोंथांमोना रां मोननो थाखाय नैबे नोंथांमोना मोनसे अपसन नुनो मोनदों। जाय बिथांमोना गोदान एप्लाइ बानायदों, नोंथांमोना नैबे स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार फार्मार, नोंथाङा बेयाव चेक खालामनानै नायग्रोनांगोन नोंथांनि बे स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै बा स्टेट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै। नोंथाङा बेयाव गावबा गावनि आधार नाम्बार आरो नैबे केपसाखौ नैबे बहायनानै सार्च खालामना नायबानो जाबाय। अब्ला नोंथांनिया बेयाव गासैबो स्टेटासा नुनो मोनगोन। एप्रुभ जाबायबाथाय नोंथांमोना दानिया रांखौ मोननो थाखाय नैबेयाव इकेवाइसि होनांगोन। इकेवाइसिखौ नोंथाङा सिएससि सेन्टाराव थांनानै होबानो जाबाय। इकेवाइसि नोंथाङा मेन्डेटरि जागोन रां मोननो थाखाय। दानिया इकेवाइसिखौ होखांनानै नोंथांमोना डिबिटिखौ नोंथाङा बबेयाव लिंक बानायो, आं दानिया बिनि प्रसेसखौ खोन्थाहरनोसै। जाय बिथांमोना गोदान बानायबाय, नोंथांमोना नैबेयाव नोंथांनि स्टेटासखौ नायग्रोबानो जाबाय। जुदि एप्रुभ जाबाय, अब्ला नोंथांमोना इकेवाइसिखौ सिएससि सेन्टाराव थांनानै होबानो जाबाय। आरो सिएससि सेन्टाराव थांनानै इकेवाइसिआ जुदि डान जाबाय, अब्ला नोंथांमोना बेयाव नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मोनगोन। नोंथाङा चेक खालामनायनो हागोन नोंथांनि बे डिबिटिआ कानेक्ट जादोंना जायाखै। नोंथाङा डिबिटिखौ कानेक्ट बानायनो थाखाय बा चेक खालामनो थाखाय जोङो दानिया बे प्रसेसखौ नायदिनि। जाय बिथांमोननि डिबिटिआ कानेक्ट जायाखै, नोंथाङा बेखौ चेक खालामनानै नोंथाङा बेखौ बोरै एक्टिभ बानायनो अनलाइन, नोंथाङा बे प्रसेसखौ बानायनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन एनपिसिआइ। नोंथाङा बेखौ सार्च खालामनानै होबानो जाबाय। बे एनपिसिआइनि मिनिङानो जाहैबाय नेशनेल पेमेन्ट कर्परेसन अफ इन्डिया। नोंथाङा बेखौ सार्च खालामनानै नैबे फार्स्ट लिंकआवनो क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि
दानिया आङो बे लिंकआव क्लिक खालामनाय लोगो-लोगोनो नोंथाङा नैबे पेजआव डाइरेक्टयै नोंथांमोना फैगोन। लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों। नोंथाङा लिंकनि थ्रुयै थांबाबो डाइरेक्ट नैबे पेजआव फैनानै नोंथाङा डिभिडिखौ अनलाइन नोंथाङा कानेक्ट दंना गैया चेक खालामनानै नोंथाङा अनलाइन बेखौ एक्टिभ खालामनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों कनजुमार। बे कनजुमाराव नोंथांमोना क्लिक खालामनानै होनांगोन बेबायदि। दानिया नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों भारत आधार सेडिं। नोंथाङा बे भारत आधार सेडिंआव नोंथांमोना क्लिक खालामनानै होनांगोन बेबायदि। आं दानिया बेयाव क्लिक बानायबाय। दानिया बेयाव क्लिक खालामनाय लोगो-लोगोनो नैबे मोनसे नोंथाङा पेजआव फैगोन। दानिया नोंथाङा नैबे थ्रि डटआव क्लिक खालामनांगोन। थ्रि डटआव क्लिक खालामनानै नैबेयाव नोंथांमोना चेक खालामना नायग्रोनांगोन नोंथांनि डिबिटि आधारजों बेंकजों लिंक दंना गैया। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों आधार मेपार नैबे स्टेटास। बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै नायनांगोन। नोंथाङा नैबेयाव थुबानो जाहैबाय आधार मेप नैबे स्टेटासआव। आं दानिया बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों इन्टार आधार नाम्बार। नोंथांनि आधार नाम्बारखौ नैबे बक्सआव बहायबानो जाबाय आरो नैबे केपसाखौ नोंथांमोना नैबेयाव बहायनानै नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामना होबानो बेयाव मोनसे अटिपि फैगोन। अटिपिखौ बहायनाय लोगो-लोगोनो नोंथांमोना नायनानै लानो हागोन। आङो दानिया बे स्टेटासखौ कमप्लिट बानायनानै नोंथांमोननो नेक्स्ट स्टेपखौ देखायहरनि। दानिया नोंथांनि आधारजों जि मबाइल नाम्बारा लिंक दं बेयाव मोनसे अटिपि फैगोन। नोंथाङा अटिपिखौ नैबे बहायनानै नैबेयाव नोंथांमोना कन्टिनिउआव क्लिक खालामनानै होनांगोन। नैबे साबमिटआव क्लिक खालामना होनांगोन। आंनिया अटिपिआ फैबाय। आङो बेखौ बहायनानै नोंथांमोननो नेक्स्ट स्टेपखौ देखायहरनि। दानिया अटिपिखौ बहायनाय लोगो-लोगोनो नोंथाङा नुनो मोनगोन नोंथांनि आधार नाम्बारखौ नैबेयाव नुनो मोनगोन आरो नैबेयाव नोंथांनि मेपिं आधारनि मेपिं स्टेटासखौ नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों इनेबल फर डिबिटि बेबायदि खोथैनो नांगोन। जुदि बियो इनेबल फर डिबिटि खोथैदों अब्ला येस जानानै दं। नोंथाङा बेखौ माब्ला नैबे आधारखौ इनेबल खालामदोंमोन बेनि डेटखौ नुनो मोनगोन आरो नैबेयाव येस जानांगोन नोंथांनि बे स्टेटासा। दानिया नोंथाङा बेबायदि चेक खालामनानै नायबानो जाबाय। नैबेयाव इनेबल जानाया बेयाव गोनांथिथार। नैबे मेपिं आधार मेपिंआ इनेबल बेबायदि जादोंब्लाथाय नोंथाङा रांखौ मोनगोन। जुदि बेबायदि इनेबल खोथायाखै दानिया नोंथाङा एक्टिभ बानायनो थाखाय नैबे थ्रि डटआव क्लिक खालामबानो जाबाय। अनलाइन नोंथाङा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक बानायनो थाखाय नैबे आधार सेडिं बेयाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे एसआव क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि। आं दानिया बेयाव क्लिक बानायबाय। दानिया नोंथांनि बेयाव आधारखौ लिंक बानायनो थाखाय बेंकजों नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ बहायना होबानो जाबाय। दानिया नैबेयाव नोंथांनि रिकुवेस्ट फर आधार नोंथाङा नैबेयाव सेडिंआव क्लिक खालामबानो जाबाय। नैबेयाव सेडिंआव दानिया नोंथांनि बेयाव बेंक नोंथाङा मा बेंकनि एकाउन्टखौ नोंथाङा आधारजों लिंक खालामनो नागिरदों नोंथाङा बेयाव बेंकखौ नागिरनानै गावनि बेंकखौ नागिरनानै बेंकनि नामखौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों टाइपिं नैबे टाइपिं नोंथांमोना नैबेयाव टाइम खालामबाय थायो दे। नै टाइमनि सिगां नोंथांमोना बानायनांगोन। नैबेयाव नोंथांनि टाइपिंखौ नोंथाङा नैबे जुदि नोंथाङा गोदान बानायनो सानदों नैबे फ्रेसआव बानायबानो जाबाय बा नोंथाङा थाखानाय नोंथांनि डिबिटिखौ मोनसे सेम बेंकआवनो आलादा बेंकआव जुदि नोंथाङा डिबिटिखौ लिंक बानायनो सानदों अब्ला नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय बा नोंथांनि बे डिबिटिखौ नोंथांनि थाखानाय डिबिटिखौ नोंथाङा आलादा बेंकआव जुदि लिंक खालामनो सानदों अब्ला नोंथाङा नैबे 3 नाम्बाराव क्लिक खालामबानो जाबाय। जुदि गोदान बानायनो नोंथांनि आधारा लिंक जायाखै फ्रेसआ नोंथांमोना नैबे फ्रेस सेडिंआव क्लिक खालामबानो जाबाय। नैबेयाव नोंथांनि बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होबानो जाबाय। खेबनैखौबो नोंथांमोना नैबे खेबसे होनानै नैबे कनफार्म खेबसे बानायफिनबानो जाबाय आरो नैबे टार्म्स एन्ड कन्डिसनाव टिक बानायनानै नोंथांमोना नैबे केपसा नुनो मोनदों बे केपसाखौ नैबे गाहायाव बहायनानै नोंथांमोना नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामना होबानो बेयाव मोनसे अटिपि फैगोन। बे अटिपिखौ बहायना होनाय लोगो-लोगोनो नोंथांमोना बेयाव गावबागावनि बे डिबिटिखौ बेंक एकाउन्टजों आधारजों अनलाइन लिंक खालामनानै लानो हागोन। बेबायदि प्रसेसआव नोंसोर बानायना लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।